जोङो बनरगाव कनस्टिटुवेन्सि, बनरगाव कनस्टिटुवेन्सियाव जोङो दिनैहाय मोनसे प्राइमारि लेभेलनि मिटिं जादों। बेयावहाय दिनै जोंखौ लेंहरनायखाय दिनै जोंखौ जोंनि दतमा समस्थिनि जाय एमसिएलए सार दङ, प्रकाश बसुमतारी सार, बिथांनि दैदेननाय मोनसे टिमजोंहाय जों दिनै बनरगाव प्राइमारियाव हाबफैदों। आरो हाबफैनायनि जोंनि मोनसेल' उद्देश्य, दिनैहाय दाख्लै 16 थारिखआवहाय दिनै आंखौहाय माने दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि साराहाय सेन्ट्रेल इयुथ बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि होदों हिसाबैहाय दिनै आं आंनि मावनांगौ दायथ' आरो आं जेखौ सानो जे जोङो हाग्रामा सारखौ माबोरै जों पावाराव लाबोफिननो हागोन, बेनि थाखाय जे मावनो थाखाय दायथ' होदों, बे उद्देश्यखौ लानानै जों दिनै फैदों। दिनै बनरगाव समस्थि हिसाबैहाय दिनै जोंनि गोबां रायजो राजा दङ जोंनि बनरगाव समस्थियावहाय। नाथाय दिनै जोंनि बनरगाव समस्थिखौहाय दिनै सोरबा सासे माने फोथाय खेबस' खालामना थांदों। दा बे फोथाय खेबस' खालामजानाय जे बनरगाव समस्थिखौ जोङो बोखांफिननो थाखाय रायजो राजाया दिनैहाय माबोरै दङ, जों बेफोरखौ जोङो दिनै माखासे आपडेट माने आपग्रेडेसन खालामनो थाखाय जों दिनै फैनाय जादों। दिनै नुनो मोनदों, बनरगाव समस्थि हिसाबैहाय दिनै बिपिएफआ गोख्रों जानानै दङ आरो माने जे जोंनि फुराना वार्कारफोर दंमोन, दासिमबो दङ। दा बेनो दिनैहाय आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों, दिनैहाय जोंनि बिटिसिया दिनै मा परिबेस सोलिगासिनो दङ? दिनै एकर्डनि उनावबो एनकाउन्टार जोबा, दिनै एकर्डनि उनावबो इभिकसन जोबा, दिनै एकर्डनि उनावबो दंफां दाननाय जोबा। दिनै सिगां समाव बिटिसि एकर्डनि उनावहाय इलेकसननि सिगां जोंनि दिनै जाय दा चिफ दङ, प्रमद बर' बिथां, बिथाङा बुंदोंमोन जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोराहाय दिनै माने बन दानना फाननो समायला, दिनै बिटिसिनि रायजो राजायाहाय गुबुननि न'खराव थांनानै हाजिरा मावना जानो समायला, दिनै बिटिसिनि रायजो राजायाहाय दाउ अमा फिना जानो समायला होनना बुंदोंमोन। दिनै बेखौ प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन इलेकसन केम्पेनावहाय। दिनै बुंदोंमोन, दिनै बिटिसिनि रायजो राजानि थाखाय न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जों नुनो मोनदों, बिथांनि जेसेबां कमिटमेन्ट होनाय, बिथांनि जेसेबां बाथ्रा बुंनाय, बेखौ जों सैथोखौ नुनो मोनाखै। नों नाय, दिनैहाय सिगाङावहाय गुवाहाटियावहाय, गुवाहाटिनि बरबारियावहाय, जेनेथ' जोंनि बर'आनोमोन, आं बेखौ बुंनो सानदों जे बरबारियावहाय जोंनि बर' न'खरा दिनै मानो इभिकसन खालामजाबावाखै? एथ'ग्राब गिदिर एकर्ड, बड' पिस एकर्डनि उनावहाय दाख्लै चिराङावहाय मानो खनले खनले दिनै इभिकसन खालामजाबाय थाखो? बेफोरनि जाहोना मा? दिनै प्रमद बर' बिथाङा पावारलेस जालांबाय नामा? दिनैहाय दाख्लै जों बुङोबा लासिं सिंसो, दाख्लै क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय बिजेपि अफिस जेब्ला माने अपेनिं खालामदोंमोन, बेवहाय गोबां रायजो राजायानो सोंखारिबाय थादों, दिनै जोंनि बिटिसिनि चिफखौ मानो सासे साधारन जोंनि माने चिफ मिनिस्टारनि गार्डआहाय मानो होखारनो हाखो होननानैहाय। बेफोरखौ नुनानै जोंनि बर' रायजो राजाया बिराद गिख्रंनाय फैदों, जोंनि बिटिसिया दुरबल जालांबाय नामा? बिटिसिया माबोरै दुरबल जाखो? दिनै जुदि जोंनि दैदेनगिरिया जुदि स्ट्रं मोनबा बिटिसिया माब्लाबाबो दुरबल जानाय नङामोन। दिनै जोंनि दैदेनगिरिया दुरबल जादों, जायनि थाखाय जोंनि बिटिसियाबो स्ट्रं जालांदों। जेरै न'खरावहाय बिमा बिफाया स्ट्रं नङाबा, बिमा बिफाया थिग नङाबा, न'खरनि फिसाफ्रा एसे गाज्रि लामाजों आगान सुरफ्लांनो नागिरो। बेबायदिनो जागासिनो दङ जोंनि बिटिसियावहाय। दा दिनै जोंनि बिटिसिनि गार्जेना थिग नङैखाय दिनै जोंनि बिटिसिनि रायजो राजाया खस्थ' मोनगासिनो दङ, खस्थ' भुगिनांगासिनो दङ। दिनै बै समाव जेब्ला हाग्रामा सार, हाग्रामा महिलारि सार दंमोन, दिनै बिथांमोना 17 बोसोरनि बाथ्रा बुंबाय थायो दिनै इउपिपिएल पार्टियाहाय। नाथाय बिथांमोना बै खोथाखौ सानदोंना सानाखै? आरो जोंनि रायजो राजाया साननांगौ जे गोदोनि समावहाय जोङो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा थांनो थाखाय लामा गैयामोन, कालभार्ट गैयामोन, दालां गैयामोन। दिनै क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, चिरां, दाथ' तामुलपुरबो जाबाय। दिनै जोंनि हाग्रामा महिलारि सारा मा खालामाखै? दिनै गामि गामि लामा बानायना होदों, कालभार्ट बानायना होदों, दिनैहाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लाबोदों, दिनैहाय मेडिकेल कलेज लाबोदों, दिनैहाय सिआइटि, दिनैहाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज आरो गोबां दङ। हाग्रामा सारा मा लाबोआखै? बेखौ जोंनि रायजो राजाया बुजिनांगोन आरो जों दिनै हिसाब खालामनांगोन, दिनै प्रमद बर' बिथाङाहाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय मा खालामदों? दिनैहाय माबा मोनसे नायथावथाव बुस्थु जोंनि बिटिसिनि थाखाय बानायना होदों नामा? दिनै गोबां क्लजफोर दङ, बे क्लजनि गेजेरावहाय दिनैहाय मोनसेबो बुस्थु फाउन्डेसन जायाखै। दिनैहाय बुंदोंमोन स्पर्टस इउनिभारसिटि, एग्रिकालसार इउनिभारसिटि, दिनै एनआइटि, दिनैहाय मोनसेबोथ' जोङो जानाय नुफुङाखै। दा बेखायनो जों गिनाय दङ जे प्रमद बर' सार, प्रमद बर' बिथाङाहाय दिनै गुबुनजों थगायजाबाय नामा? आरो बिटिआर एकर्डआहाय मा थगायनायसो एकर्ड नामा? दिनै एकर्डनि उनावबो दिनै मानो जाय सुक्तिखारि दिनै आदा एनडिएफबिमोन, आदा एक्स एनडिएफबिमोन, दिनै बिथांमोना दिनैसिमबो माने जेलाव दङ? बिथांमोननि थाखाय प्रमद बर' सारा माने दिनैसिमबो फंसेबो खोथा सावराया? दिनैहाय एकर्ड जानायनि उनावहाय जोंनाव मोनसे एनकाउन्टार जादोंमोन, जोंनि नैबे बिसमुरिनि सेलेखा बाजाराव मोनसे एनकाउन्टार जादोंमोन, आदा जोंसार आरो आदा जनक। दिनै एकर्डनि उनावहायबो मानो एनकाउन्टार खालामबावगौ बेबो सानै एक्स एनडिएफबि खौहाय? आरो बिनि उनावहाय बे आदा जोंसारनि बिसियाबोथ' सासे एक्स एनडिएफबिमोन। बेवहाय जोङो साख्रि होनांगौनि दाबि खालामदोंमोन गोबां रायजो राजायानो। दिनै साख्रिखौ बिसोरो मा बुंदोंमोन? मोनसे माने। ओइ फर ग्रेड साख्रि बा मोनसे माबा साख्रि, फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि होगोन बुंदोंमोन। दिनै बोरो? जोंथ' नुनो मोनाखै। दिनै प्रमद बर' सार बिथाङा दिनै जोंखौ माबोरै एथ' थगायनो हाखो? दिनैहाय रोजा रोजा सुबुंखौ लानानै आन्दलन खालामदोंमोन। बै समावहाय दिनैहाय राजा लामा जथेदोंमोन, दिनैहाय रेल साइथिं जथेदोंमोन, नङा होमबा? दिल्लीयाव थांना आन्दलन खालामहैदोंमोन। दिनै बर' हारिनि रोजा रोजा रायजो राजाफोराहाय दिनै बिथांखौ हेफाजाब होदोंमोन। नाथाय दिनैहाय एकर्ड जानायनि उनाव बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मानो फंसेबो बाथ्रा सानला? आरो बर'नि थाखायथ' साना साना, बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखायबो बिथाङा साना। मानोना दिनै नाय, दिनै बुंगासिनो दङ जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिराद खामानि मावबाय, दाउ फिनाय स्किमनो, अमा फिनाय स्किमनो, ना फिनाय स्किमनो, बोरमा फिनाय स्किमनो। आं सोंनो लुगैदों, दिनै बिटिआर एकर्डआ अमा फिनो थाखायसो खालामदों नामा? एनडिएफबिनि संग्राम, 35 यार्सनि संग्रामाथ' अमा फिनो थाखाय खालामाखै। दिनै आदा एनडिएफबि मोनखौ लासिं सिं खालामनाय जादों। दिनै जाय दैदेनगिरिफोर दङ, दिनै नाय, दाख्लैसो जों नुनो मोनदों निउसावहाय जे आदा एक्स एनडिएफबि मोनहाय दिनै केस दंमोन, गुवाहाटियाव दङ, सोरहाबा सोरबा नागालेण्डआव दङ। दिनै बिथांमोना केसाव लेंहर जानायाव हाजिर जाहैनो थाखाय बिथांमोना दिनै फैसा गैयिनि दिनै मागिनांदों, दिनै दखान दखान थांनानै फैसा खांहैनांदों। बे माबायदि परिस्थिति फैगासिनो दं जोंनावहाय? गिख्रांथाव परिस्थिति जोंनाव फैगासिनो दङ। बेखौ रायजो राजाफोरा साननाया गाहाम। दिनैहाय एक्स एनडिएफबि आदाफोरनि थाखाय मा सानदों? दाख्लै जों नुदों जे आसाम गभर्नमेन्टहाय 2% एबारनि रिक्रुटमेन्टआव होगोन होननानैहाय। नाथाय 2% जों मा जानो? जोंनावहाय दिनै 5000 दिनैहाय मुंख्लं जालांबाय। दिनै बे मुंख्लं न'खरफोरा जे बेसेबां दुखुआव दङ आरो दिनैहाय जेलाव गोनां न'खरफोरा बेसेबां दुखुआव दङ, बिराद दुखु। दाख्लैसो आरोबाव सासे जेलनिनो सासे आदाजों लोगो हमनो थांबा बुंदों बियो, "हाब फंबाय, जों दिनै एथ'ग्राब खस्थ' खालामबोबाय, जों दिनै एथ'ग्राब माने संग्राम खालामबोबाय, गावनि पार्सनेल लाइफखौ सानाखै, गावनि पार्सनेल लाक्जारियास लाइफखौ सानाखै, जोङो न'खर संसार दानायखौ जों सानथ'वाखैमोन। बर' हारिनि जौगानायनि थाखाय आरो आलादा रायजोनि थाखाय बिथांमोना संग्राम खालामदोंमोन। जों फंबाय दिनैसिमबो जेलाव दङ, माथो जोंखौ रावबो खबरबो लानो फैया" होननानै। बेसे दुखुनि बाथ्रा बेफोरो सानो नोंथांमोन। नंखायनो जोङो दिनै जे हाग्रामा सारा जोंनो जेखिनि होदों, जों दिनै हाग्रामा सारनो होफिननांगोनबो। आरो जों दिनै बुंनो हायो, स्ट्रंलि आं दिनै बुंनो हायो, दिनै बर' हारिनि थाखाय सानग्राया लिडारा जाहैबाय एकमात्र सासेल', बे जाहैबाय हाग्रामा महिलारि सार। दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय सानग्राबो नङा आरो बिटिसिनि रायजो राजानि थाखाय सानग्राबो नङा। खालि हाग्रामा साराल' सासे दिनै बर' रायजोनि थाखायबो मावो आरो बिटिसि आवहाय जेसेबां रायजो राजाफोर दङ, बेसेबां जनजाथि दङ, बयखौबो लाफानानै खौसेयै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो आं खावलायो, नोंथांमोनाबो जाहाथे बै लिडारफोरनि सिगाङावहाय हिसाब बिनो रोंनांगोन। इलेकसननि सिगां बुंहैदोंमोन बिथांमोनाहाय, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बर' हारियाहाय लेबार मावनो समायला, दिनै साउथ इण्डियायाव थांनानै लेबार मावनो समायला, जोंनि जायगायावनो इन्डास्ट्रि जासिगोन, गोबां स्किम फैगोन इउथ्सफोरनि थाखाय। आरो नोंथांमोननि रिपर्टारनि थाखायबो बिथांमोना बुंदोंमोन 10 क्र'र स्पेसियेल पेकेज होगोन होननानैहाय। दिनै बोरो? जोंथ' होनायखौ नुनो मोनाखै। ओंखायनो दिनै आं एसेबां बाथ्रा बुंनो थांला, जिहेथु जोङो मोनसे प्राइमारि लेभेलनि मिटिङाव फैदोंमोन। दा दिनैनि बे निउसनि गेजेरजों आं रायजो राजाखौ बेखौल' लास्ट खावलायबाय, जोङो बर' रायजो राजा आरो जोंनि बिटिसिनि जेसेबां रायजो राजाफोर दङ, जों सांग्रां जानांगौ आरो सांग्रां जानानै एबारनि फैगौ इलेकसन जे एमपि इलेकसन, जों बेयाव राइट दैदेनगिरिखौ जों दैथायहरनांगौ। आरो बिनि उनावहाय बिटिसिनि एसेम्ब्लि इलेकसनावबो जोङो राइट दैदेनगिरिफोरखौ जों दैथायहरनांगौ आरो एमएलए इलेकसनावबो जोङो राइट दैदेनगिरिफोरखौ जोङो दैथायहरनांगौ। दा बेखिनिखौनो आं खावलायदों रायजोफोरनिसिम।